Lalu diini masih खालामबावगोन आंखौ निमाहा होदो बस आंखौ निमाहा होदो आं आरो बिदि खालामला लागायखा खेबसेनो मानसिखौ बिसोर मा गाज्रि मानसिसो बेथ' जोंनि एरिया खाथियावनो गोलैयोलै बेबायदि जायगायाव बिसोरनि आदा ओमफ्रायथ' मा खालामनो नागिरदों बे मानसिखौ आं बिदि मानसि लोगो मोनसनाखैमोन बिसोरथ' बारा थिग नङालै बेबायदिनो जायो बिसोरथ' मानसिखौ बुथारबायलै होमबाथ' बिसोर आंखौ नुफ्लांबा आंखौबोथ' बुथारगोन बिसोरो बेबायदिनो खालामगोन थेख्ला मा नायबाय थाखो खारदो ओमफ्राय जेसेबां थाबायोना आब' थुनथुलिनो खिन्थागोन आं बिसोरखौ बिसोर गाज्रि मानसिफोरखौ गासैखौबो हमजोबथों आब'आ न'आव थांग्रोनि जोंनि बेरेखा मावग्रानि आन्जामा बेबायदिनो जाय जोंनि खोथा लाया जोंनि खामानि बेरेखा मावगोन बेयो गखाला आरो बिनि जिउआबो इसोरखौ जमराजाखौ थाबैनो फियारि जागोन दाथ' बेलेग खामानिसो मावनो फैदोंमोन बिसोर थाद'बायना बेखौसो थाब खायफ्लांबाय लासै नङाबा पुलिसनि गन्थंआबो देनजारलै बोरैबा मोनामसुनानै जोंनिसिम सौफैनो हानाय बेखायनो थाबैनो बेखौ थिखाना लागाय जोंखौ सिरि सिरि नायखोमानाय सोर जाखो बेलाय ओइ गथ' मा मोखां नायबाय थाखो होसो बिखौ बाबु बे गथ' बासिनाङा जोंखौ क्राइम जानाय नुदोंना बियो खारग'नाङा बियो खारग'नाङा माबायदि मानसिलै बिसोरो बैथिंसो नों बैथिङाव बिसोर आंखौ होसोबावबाय आं गोख्रै थांगोन ओमफ्राय आब'नो न'आव थांबा फन खालामगोन आङो र' खारदो थेख्ला नङाबा बिसोर आंखौ होसोखागोन सोर गथ'मोन बेलाय मानसि थाबखायनायसो नुबावबाय बियो बेलेग मोनसे खालामनो फैबा बेलेग जायो जों थाबैनो मामलाखौ फोजोबनांगोन दाबा बे गथ'आ मा नुखो जोंनि रायलायनाय जोंनि गासैखौबोथ' नुखाजोब्बायदां मा थिक बे गथ'आ केमेराबो खेबनानै लानो हानाय ना बे गथ'खौ ओरैनो हेगारजानाय नङा आइलै आलासिया थाबावबानो जायोमोनलै ने आयंमोनहा बिसोरबो मालाय बेसेथो थानो हानो मालायनावलाय गावस्राबोथ' गोबां खामानि दङ दा मालाय नों दाना बिबाजै मोननायखायसो मालाय खामानिफोराबो मोजां जाबाय बेखायनो एखनबा आलासि जानो गोसोबाबो थांनो हासै इस नोंबो आलासि जाहैनो लुबैदों नामा आयै थांदोब्रा माब्लाबा जेबो नङाना ओंहाय जेबो नङा ओजों खामानि दामानिया सोरबा मावगोनहाय एकदम दावखि खिफबजोबनानैसो थागोन बे न'फोराबो बिनि सायावथ' आरो नै माबा दङ मोसौ मैसो हाबफैनानै गासिबो बिफांफोर मैगंफोर नस्थ' खालामजोबलायलायगोनसो आं साननैसो गैयियावनो एकदम मोसौ गलिसो जागोन बियो आबा मिथिबाय नङा बेमायाथ' सोंथेजोबनानैसो थाबावगोन एथ'बां अयनायद्राय जायालै आयै आं दंना नों दं नोंलाय न'आवलाय मालाथो थाथेरो आबा बेखायनोथ' बुंबाय आङो बिहामजोखौ स्राय लाबोदो दिंगिदा बिहामजोनिल' खोथा थांखायोना आयै नोंसिनाबाथाय आं दे आंहालाय मोनबानो जाखाबाय नाथायबा बे नोंनि फां फुं खामानि मावनाया आबा उल्था फाल्थानो बेफोरनि थाखायसो बांसिन बुंबाय थादां आंलाय माथो फां फुं खालामलायखो आयै आंथ' थिगैनो दङ बे नोमाना खोमाया बेंगि जाहैबाय ना खोनाफैया ना बुजि मोना आवदो बे थुनथुलि नामा खानाय थंब्रेब्रे खासोबो ओरैनो ओंख्रियालाय माथो दाबो मोनाब्रा आयै बनसो होबावनांसिगोन नामा आं बुंनायखौ खोनादोंना खोनायाखै फालाय नोंलाय खोनादोंलै आयै खोनादों ओमफ्राय ओंख्रि मोनबाथाय थाब ओंखाम जानोसैलै आं बुंगासिनो आबा बावदो होनगासिनो आङो बे थुनथुलि नामा आरो बेखौ डिस्टार्ब दा खालामबाय दाथासै माथो जुलियानो जालायलांबायनो खोनादों आङो मालायबा मालाय नोंखौ फसायनोनो थांखाया बेखौनो नोंहासो फाग्ला माथा फाग्ला जालाबाय थाबाय हामा आबा बेफोरबायदि आरो बेलाय दा मालायनिसो हिनजाव जाहैबायना नों बेखौनो हास्थायबाय थानोसै जाम्बा जाम्थानो मा बुंबाय थालै जेबो नंजाया फारसेजों खोनासंगोन फारसेजों आउट जागोन मालाय थुनथुलि बायदि रावखौबो नागिरनानै मोनखाला आयै नोंलाय मा बुजि मोनो दिनै बेफोरबायदि जानला मानला माबा आखल दिन्थिबाय थाबा आबा मिथिबायना गिदिर प्रब्लेमावसो फासिबावगोन नों माब्लाबा ओरैनो खेबसे जानानै थांनाया बावदो बियो नङाबा स्राय बे आर्मि साख्रि माबा पुलिस साख्रि बेफोरनि थाखाय माबानो हाया नोङो खारैलाबायनो हाया नोङो सोलोंनो हाया
खथ' गामिनि बाबु मोनाबा सोलोंबाय थायो खारबाय थायो रानिं मारिबाय थायो नोंबो सोलोंनांगौना आबा बेफोरखौनो माब्लाबा भाग्यआव दंजायोबा मोननोबो हानाय ना एप्लाइफोर खालामलाबायनानै दोनलाबायजोबा मा जायो अबा मोनसे मोनबाय आरो माब्लाबा समाव जाफ्रांबाय इन्टारभिउफोर हैलाबायबा मा जायो मा बुंबाय थायो रायै मोननांगौबालाय मोनखागोन बेथ' थिगैनो दङ नाथाय आं बेफोराव गोसो होथ'वाखैना सौनायगौमोनथ' आबा नोंखौ आरो मिथिगौ ना बोरैबा मोनफ्रांबायोबाथ' थुनथुलिनिफ्राय साबसिन बिहामजोफोरासो खारफाबावगौमोन मा बुजिदों नोंलाय आंनि थाखायलाय मानो बिहामजोनि टेनसन लाबाय थायो नोंलाय आरो नों आंनि खामानि मावनाय साख्रि मावनाय बेफोरखौ लानानै बारा टेनसन जानालै आयै नांगौखिनि समाव फैसानि जगार खालामखायो माथो आङो मोनखायोना माबा नङा माबा बेबस्था खालामनानैबाबो बांद्राय दा सानलै आयै नङाबा खानायफोरासो मोनग्लुंजोबनानै बुरै नुलायलांगोन नोंखौसो ओरैनो आंनि आइया दाबो बुरियाखैना इस बुरियाखैनो ओजों न'आव खामानि मावनोनो रावबो गैलाय लांला आंहा आबा बेखायनो बुंगासिनो आङो आरो बे नोंनि आखल लाजाखाया बबे लामाथिं थांदोंबा गावनो थिगैनो दंलै आयै आंना आखलाबो एथबां जानला मानला नङाब्रा आङो सोरखौबा एदावदों नामा आङो जाबायलै पेकिंआबो आरो बिदिनो ड्रेस गांनैसोल' लाबायलां थुनथुलि गाबोन थांनोसैबो हाखु दाखु जागोन नालाय नाथाय जेन'बा ओमफ्राय सान नों बे साननैसोखौना माला थांबावगोनसो नंबाय आं नों माला फैफिनगोनबा थोस आं दाबो थांनोनो जायाखै ओमफ्राय नों आरो फैफिननायखौसो नांजाबावबाय मानसियानो थांजेनाखै आं दाबो नांजायो आं मा खालामनो नांजाबायानो थायो आङो मानो होनबा नों बबेबा जायगाया खाथियावनो थां गोजानावनो थां सिन्था जायोना सिन्था बाब्रे नोंनि सिन्थायाबो जेन आं बहाबासो थांनानै फैनायसो नङा ओरैबायदि बुंखाबायलै थुदो नोंबो थांफानोबा थांबा जानोबाथ' थांबासिगौमोन आं नाथाय मा खालामनो साल्ला गाबोननो आंहाबो थांनांसिगौना बेखायनोथ' ओइ मावजि नों नोंनि खामानियाव बेस्थ' थादो आं आंनियाव थाथ'नोसैब्रा बेलाय आरो साननैसोनिल' खोथा नालाय बाखिथ' ओमफ्राय आं भिडिअ कल हरगोन ना नङा होमबा बास बे इन्टारभिउआ मोजां जाथोंलै जाफ्रांबायोबाथ' बिराद मोजां मोनगोन आङो मिथिगौ बिनिफ्रायथ' साख्रिया जाफ्रांबा साख्रियावला जासिगोन मालाय नोंनाबो इस जाफुंहोग्रोदोब्रा उनावहायथ' जाफुंबासो एकदम फुरा खोन्थागोन नङाबा खोन्थाखाबाबो एखनबा जाफुङालै सानखानानै थायोब्ला औब्रा सानना बेनोथ' साननानै थाखाबा मायाथो जाफुङो दिनै दा हनै नायदो आंनि सिमांखौ आंनि मिजिंखौ मा सानना दंमोन आङो गोदो इदि जागोन गैया ओमफ्रायो गैया आरो मोनसेबो जाफुंमाराखै दा नंमारगौ आरो मोनसेबो जाफुंमाराखै आंलाय आंथ' दङना आंजों जुलियाथ' जाफुंबायना जोंना बे मोनसेल' बेबो जेन थेन खुनुरुखुमसो जेन माबा लाइफनि टिकेटानो गैला जोबसिगोनसोलै सान डेटआनो थांगौसिगोन बायदिसो बेनोथ' आरोलै जेरैबायदि जोंनि जुलिया खुनु मथे जाफुंबाय थिग बेबायदिनो गासैबो माने साननायफ्राबो एसेबाबो जाफुंथोंसैलै खाफालाव बा दंजायोना गैजाया ना थुनथुलि जागोन बे सान गासिबो आंनो दंना थुनथुलिया नोंजों ओमफ्राय ना सान दे बुंलाय जोंहा उन्दैया माने आइनि बिनानावा जोंनि मोननाय राजाखौ लांनोसो ओंखारबाय माथो बाबु उन्दैखौ मादैयाथ' मा बुंबावनो नोंथ' मोनथिखायोना मादैनि जारिमिनखौ दा बिस्रा रावबो बेबि गैयाना दाबो एदब खालामासिनोबा नङाबाथ' सिगाङावनो लायनायमोनबा दाहालागै सेंग्रा सिख्लायानो देरसिगौमोन ने जों बायदि जासिगौमोन लानोलाय बिदि गेजेर समाव सानदोंमोन नाथाय दादियाबो राजि जायासैना आरो मादैनि माखासे सिचुवेसना सिगां समाव बारा थिग नङामोन ना बेखायनो लानाय जायासैलै बुजिबाय दे आरो दाथ' मा खालामबावनो आरोना सान ओमफ्राय जोंहा बे बाबु आजाखौ हरनाया थिग जागोन नालाय मा मुं दोनबावनोथाय नामबो गैबावा माबा मोनसेथ' मुं दोननांगोन जोंहा बाबुखौबो मादैनो हरनायाबो थिग जागोन नालाय हो लानायाथ' बियो मोजाङै जोथोन लाखिखागोन केयारनो मादैया गथ'फोरखौ मानोना बिराद अनो नालाय बेफोरथ' थिग दं सान नाथायबा उनाव जुदि बे गथ'नि सोरबा ओंखारोबा आंखौ हरनायाव एसे प्रब्लेम खालामाथ'
तामाने जिब जुनारखौनो नाय दसे सम थाब्लाबो जों बिसिनि हुदा जालाङोना दा मादैयाबो जुदि बिनि हुदा जालांनानै उनाव गथ'खौ हरा माबा बायदिसिना बिदि बुंबालाय हो बेखौसो सानदोंलां दे बेबायदि ट्राइ खालामनाय नङा खोमा दा बुंखाबायना आरो नोंबो नागिरनो हरखाबायबालाय बाबु आजानिखौ मोनगोन सान मानो मोना जानो मोनथारगोन सानसेबाबो बिनि सोरबा नङा सोरबा ओंखारगोन दे होमबाना आं आइजों दसे रायलायहैनोलै दे आरो सान आयौ हाबाब सानाबो साननैसोनि थाखाय थांसिगोनसो नङाबालाय मानोथो खोनायो आंलाय हो मानो खोनायो बे खानाय थंब्रैखौ खोनानायालाय ओरैनो बार बायदिखासो ओरैनो खोनायो ओरैनो मानसिफ्रा बखिलाबायबानो जाखाबायना नोंनि लाबोनायखौ नांबावलासो आंनो लाबोनोसै र' नोङो फसायदोल' हाबा मोनथिबाय नागिरनोसै आङो बिहामजोखौनो स्रायनो आरामनो नाङा माथो आंनो नों नायनायखौ नांथ'लालै आयै आंनि फसायनाय बायदिखौसो लागोन आङो लाबोबानो जाबाय जायखौखि जाया बे थुनथुलि खानाय थंब्रैनि अनगाल' मोनथिबाय होमबानो आंनि थाखायबो गासैबो थिगैनो दङ औ हेलौ आरो सोर लेंहरलायखो नोंथ' बहाबासो थांसिगोनलै ओंखामफोरा जानानै थांखा मोनसिगोन नै आं बेदरखौ थाब थाबनो एवहरसै लोगो हरदों आयै आं दसे रायलायहैग्रोनि दे नों एवग्रोबानो जाबाय ओमफ्राय आं फैगासिनो र' जानानै थांगोन ओंखामखौबो औ हेलौ खोनायाखैमोनलै र' मा जाबावनो गोदोलाय गाव खामानि मावनो थाङोब्लाथ' आरो बेयावबो न'आव फैयैनि टेनसन जायोमोन आङो दा न'आव थाबाय बेलेग जाथाय जाबाय थायो बे सासे हिनजावनि फाग्लासो जालायलांबाय मा बुंबावनो बेखायनोथ' आं केस खालामगासिनो नङाबा आं बिदि गोसो गैथ'खाथारामोन दानो आरोलाय आङो नों हाजारखि हास्थाया दाथ' मोनखाला नालाय आबा बेखायनो जेबो टेनसनथ' गैला बास नोंबो लासै लासै बावलांथोंसैल' बे थुनथुलि नामा होमबानो जाखाबाय बारा फसायखायामोनहां बेखौबाबो ओरैनो जेन'बा बेबो मोजां मोनोबाबो मोजां मोनियानो हामथारदों आरो गुबुनजों थांबाय थिगानो जाबाय दे बोरैबा एसे थङालि बाङालिबो मोनोमोनहां खानाय थंब्रे बेफोरखौ खिमा मेगनजों गोसो थोखोसै बे आबा लक्ष्मणाबो ओमफ्राय दहायसो संखांबायना आङो ओंखाम ओंख्रि मा दा आरो बालायबायना आङो आइया थुनथुलि बावदोंसो आं खिन्थानो ओइ मा जाखो सान माबालाय दहाय आंना फैनायाव ना गोरलै लाबोफादोंमोनलै थांना सायदो थां दा मोनायाव जानोसैलै ना मैथा एसे होनानै मा ना गोरलै आं सायालै सायसाबबायथारा आङो नोंनो थांना सायथां सानो ना गोरलैखौ मोनसे सायनांगौ बेसेबां सम लायो नों मोनथिगौ ना ओइ थांदो रा थुनथुलि सायदो दानोबा जागोनलै दसेनो जायोना थां दे जेबो नङा ओरैनो दसेनो जागोन नों मोनथिनायसो नंबावा मोनथिबाय माला सायखांखो थुनथुलिया सायनो बादोंलै सान बानानैलाय बोरै जानो देखि बानाङालै हामा ओमफ्राय आं बे ना हास'नाय ना गोदानायखौसो गोथाव मोनथारो बिदि ना गोरलैखौलाय मा ना जानाय मोननोसै ना जानाय बायदिखौनो मोना आंथ' आंजोंबाबो मोननो नागिरा आखायावनो फैया मा जागोन दे थुनथुलि बेबायदिखि जायो नाया नाब्रा फिसायानो जा गिदिरानो जा ना नालाय ना आरो ना फिसायासो गोथावसिन दा जाम्बिलाय ना गिदिरनिख्रुइ बेखायनो जादे थां सायदो आं दा एवगोन नांगौबा नों सायनानैल' हो आं सायथारा ना फिसाखौ नांगौबा आङो बे हांसोनसो हैजोबगोन आं थेवबो साया आङो आं ना गिदिरखौसो जायो सान नों मोनथिखानांगौ ना सोंग्रोनांगौ खेबसे आं गोथाव मोनो मोनथिबायना आंनो बाथोन थुग्लिना हो नङाबा आंनो थुग्लिगोन नों सायल' बुंखाबायना दे थाथ' सायदो ओमफ्रायो दा मावजि लांगोन जालांजोब्बा आंखौ मावजिया गासिबो आं बुंखाबायना आं जेखौ गोथाव मोनो बेखौसो आं बययाखि बानायखायो नाथाय आं जेखौ गोथाव मोना बेखौ आं बायो ओमफ्राय दा साना आंखौ बेफोरबायदिबा मा सानगोन गोसो सिङावथ' बियो गोबां बायदि सानगोनलै ओमफ्राय साननानै उनाव आंजों रागा जालांनानै गुबुनखौ फसायबानोथ' जानाय नङा सायमारसै दे आङो आं जायाखै मा जाखो दिनै आं थुनथुलि आंनि साननि थाखाय एवगोन आङो गोथाव बरियाखे आं जानो गोथाव मोनाबाबो नङाबा बारा बिसास मोनलाय लाङालाङो उनाव जेबो मावा दाङा होननानै आंखौ थां नों थुनथुलि होनना बुंबानोथ' ओरैनोबा आयाबो रागा जोंखानायखा सानाबो बिदि रागा जोंना बुंबानोथ' आं मा जागोन बाबु
नोंखौ बेफोरबायदि आङो न'आव लांनो मोनसिगोनखौ साननानैनो जोबोद खुसि जाखाबाय। बिनिफ्राय नों आंजों थांफाब्लाथ' ओजोंहाय थाहैब्ला बांसिन खुसि जाबावगोन आङो बिरादनो। आयौ आंनि सना, नों आंजों थानो मोजां मोनदों न'? थाब्लायाखै। बिनिफ्रायथ' आं दा मा सानो, एसेबां मोजां, एसेबां गुफुर, एसेबां समायना गथ' बेबायदि एडप्ट खालामनो नागिरनायावबो मोनबावाखैसोमोन आङो। नोंजि एसेबां साइज गथ'आबो। मिथिया, सोरबा खाफाल गाज्रिखौनो होननांसिगोन बेखौ, जे नोंखौनो एसे सना गथ'खौ सिनायनो रोङाखै आरो हारसिं बेबायदि खालामना गालांदों। आयौ नायनाय, रावाबो बेरा एकदम। आयै, दासिमबो बामगासिनो नङा जाखो? औ बिहामजो, आं बामनायनिफ्रायनो रावनिबो आखायाव हरनो बासै। माने ओरैबायदि मोजां मोनदोंना आं आजाखौ बामनानै। सानना नायलाय बिहामजो, बेबायदि एसे अन्थाव बाथाव गथ'खौनो बिदि हारसिं गालांनायाथ' मोजां जायासैना। औले आयै, नांगौबासो नागिरनाय, नाङाबाथ' बिदि गारलाबायनानै दोनलांनाय। जेन बेहा माबा जिउ गैयि बुस्थुसो। ओरैबा दंखाथारो खायसे, गासैबो नङा, नाथाय बे गियान गैयिफोरासो बिदि खालामो। औ, बेथ' गाज्रि जाबाय बे आजाजों। अब्लाबो ना, जों माने बेनो दुखु होआ माब्लाबाबो, बेखौ जेब्लायबो खुसि लाखिगोन ना बिहामजो? माने जेब्लासिम बाबुमोनना रावबो मोनथ'वा, हा? औले आयै, बेना जेब्लासिम असे रावबो ओंखारमारा, जों हरा दे जानला मानलानो। नांगौबा जों मोजाङै जोथोनै लाखिगोन अ। बिस्रा जा अन्थावथावबाबो। आंनाथ' नोजोरा बाबु राजानिफ्रायनो खारखाला। एसेबां गथ'आनो मोजांथार हनै, एकदम महर गोसा जामारगोन देनांबो देरबा। औ आयै, ओमफ्राय नों दिनै ओंखामबो उखैलायथारासै आरो आजाजों थाबायबायनानै? लाबोदो आं दसे बामसै आयै। नांथ'आ दे बिहामजो, नों नांगौबा दायो बाम दे, आं बामबावनि। ओमफ्राय ओंखामालाय मा? आं दहाय माबा मेथाइ जानानैनो उदै बुंनाय मोनबाय। दायोफोर जानोसै। हाले आजा। नायनाय, जि मोजां नायबायानो थाबाय, दलरल' थाखायो। ओइ हाजा नङा, आं दंखायोना नै। दे होमबा आइ थाथ', आङो बेयाव दा ओंखाम जानोसैबा बुंबानो जाबाय। औ दे बिहामजो। बिहामजोआलाय मोजाङालाय, रायलायनाय खामानि मावनाय गासैबो फ्रात फ्रित, ओमफ्राय गथ'आबो मोजांलाय। जोंना बाबा साननि थाखाय एकदम बिहामजोआ मोजांखौनो मोनबाय दे। बै गोदोनियासो बारा थिग नङामोनहाय, खेंख्रिया। ओरैबा जुदा जाखाथारगौमोन बियो, न'खरखौ फोजोबस्रांनायनि लामायावसो लांखागौमोन खोमाहाय। बाबु आं जि गिनायसो मोनबायहाय। आबा थिख्लाया दासिमबो न'आव सफैयासैना? आच्छा, बिदिथ' खालामामोन ना जोङो बाबु थेख्लिया? ओहोहाय, बेबायदिथ' खालामफेरानो गथ'आ। मा जाखो दिनै दाबो सफैया बै खाथिनिया? फैलायलांबाय गथ'आ। आच्छा, मादै जानो हागौ खोमा, सोरबा लोगोजों थांदोंदां, गुबुन लोगोजों, बेजों नङाबाबो गामिनिजों नङाबाबो दस्रा गामिनिफोरजों। नङाहाय बाबु, अब्लाबोथ' दाहालागै सफैनांसिगौ ना? आं जा गिनायसो मोनबायहाय। बेलासिलाय लांबाय, मोनालाय लांसै नै। दे मादै, आङो दसे कलेजसिम नायनोसै, कलेजनि लामाथिंजाय। ओमफ्राय बिनि लोगोफोरनि नाम्बारा हरलाय, आं सोंहरबावनि। ओमफ्राय गिनाङा दे, आं दङना, आं थेख्लाखौ नागिरनानै लाबोगोन दे। अबेबा लोगोफोरजों थांखादों खोमालै बियो, जेबो नङा मादै। बेबायदि माने दा देरफुनाय गथ' नालाय, बेफोरबायदि लोगोजों एखनबा सम थाङो, दाथ' गरम बोथोरबो ना। गावनाथ' आरो फनाबो बन्द'खासोबा। औ बाबु, बेखायनो आं नोंनो हरबायहाय। थुनाय बिदिबा सानैजों दसे नागिरलांनि। आइया, थेख्लाया बिदिबा बहाथो थांखो? अके माबा मादै, आंनो नागिरहैनोसै हारसिं, नों थाथ'दो न'आवनो, नोंलाय आरो बोजों नागिरफानो, आं नागिरनानै फैनोसै, नों टेनसन दाला दे, आं दङना, आं दं। दे बिदिबालाय बाबु। आङो दा लामाथिं थांबानो फैखागोन बे गथ'आ। माने दाथ' फैनांसिगौना, मोनालाय लांसै नालाय, र'। ओमफ्राय लोगोफोरनावबो सोंहरबावनोसै आं, बिनि खाथि खालानि लोगोनावबो मोजां सोंफिनबावनोसै। बहाथो थांखो बैनाय? आं नोंगुमैया नोंखौ नागिरनानैबाबो लाबोगोन दे। आइ बिखुनजोआ बिराद टेनसन जागासिनो ना नङाबा। बाब, आं बोरैबासो मोनबायहाय। ओरैनो बोथोरानो गरमखा, बेफोरखौ साननानै सिन्थाजोंनो मा जाबाय आङो। औ हेलौ। माखासे आंनि टिम लेंहरनायाथ' बेहायनोमोन।
नाथायो आं दा थेख्लाखौसो नागिरनो ओंखारदों मा खालामबावनो बिथिंसो थांग्रोनो ना बिथिंसो जानानै दङ Ada Lakshman. Ada Lakshman. थेख्ला Ada Lakshman. Please. I need help. Thank God Ada नोंखौ लोगो मोनबाय आं बेयाव. आरे थेख्ला मा जादों Ada माखासे गाज्रि मानसिफोरा आंखौ होसोदों. मा नोंखौ होसोनो नाथाय मानो थेख्ला सोर बेलाय आं दंना रिलेक्स जेबो गिनाङा दे आं दंखायोना आं फैबायना आदालै बैयाव ना बैयाव माबा मोनसेथ' जाथारदों ओमफ्राय बैयाव मानसि बुथारनानै बैथिं गाज्रि मानसिफ्रा आंखौ होसोगासिनो Oh my god बिसोर आंखौबो बुथारगोन आदा हाबो थुनथुलिनो खिन्थागोन आं बिसोरखौ गोसोम गानजोबनाय बिसोरो थ' आदा नङाबा बिसोर जों सानैखौबो बुथारगोन गोख्रै थ' बिनिफ्राय गिनाङा थेख्ला आं दङना रिलेक्स आइया बेसेबां सिन्था जाबाय थादोंमोन नोंखौ नों मानो जानला मानला थांनाय बेबायदि दा नुबायना मा जाखो थेवबो जेबो नंला दे आं दङना जेबो नङा थुदो आदा नों बिथिं मा खालामफैयामोन आं बेसेबा गिबायमोनलै न'आव थांसै आं आब'नो खिन्थाखागोन आं बिसोरखौ खिन्थायाबाबो माने बेफोरनि मामलायाव थांनालै दे सना न'आव थुदो थांसै हेलौ सनामोन अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसैलाय ओमफ्राय नोंथांमोनजों लोगो मोनफिनसिगोनलाय लोगोफोर नेक्स्ट एपिसडजों बयनिसिमबो मेहेरनिफ्राय लाभ इउ आरो नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर दा फोरमायहरलायदो लोगोफोर मोजां मोनदों गाज्रि मोनदों बिनिफ्राय जोंहा बावगार हायिखौबो गोदान एपिसड लाबोबाय लोगोफोर जायफोर नेनानै दङमोन बावगार हायै गोसोखौ नोंथांमोना जों लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन गोदान एपिसडनिखौ बेयाव थांनानै नोंथांमोना नायबानो नुनो मोनगोन लोगोफोर दे आरो थाब साबस्क्राइबबो खालामना होबोदोब्रा लोगोफोर माने बैयावबो जोंहा 50 जानो थांगासिनो नङाना एसे माने जोंनि फेमिलियाबो बेखायनो थाबै साबस्क्राइबबो खालामना होदोब्रा लोगोफोर दे जाय नायनो मोजां मोनो लोगोफोर आंनि नोंथांमोन सनामोन नायनानैल' दाथा एसेबाबो साबस्क्राइबबो खालामना होबो आरो बेल घन्टाखौबो थुनानै होबो जेब्लाना जों गोदान भिडिअ होयो अब्लाना मोनथिनायनि ना बैयावबो जोंनो सम मोनब्लानो लाबोखायो नालाय लोगोफोर दे गोदानै नायदोंब्ला बेखायनो नोंथांमोना साबस्क्राइबखौ खालामना होथारदै एसेल' नांबावथारसिगौ दे होमबा लोगोफोर नेक्स्ट एपिसडजों थाबैनो लोगो मोनसिगोन ओमफ्राय बावगार हायै गोसोआ जोंनि सेकेन्ड चेनेल माने जों लिंकखौनो डिसक्रिपसनाव होखागोन दे नोंथांमोना नुवाखैबा बेयाव थांनानै नायबानो नुनो मोनगोन लोगोफोर लाभ इउ बयनिसिमबो दे होमबाना बाय बाय जेबो प्रब्लेम जायाबा नेक्स्ट एपिसडजों थाबैनो फैनोसैलाय लोगोफोर